मंत्री मॉडल जिले मंत्री आदर्श ग्रामीण इको कहीं खाई दो खबर नंगो बाजार में तो कैसा ना खाते मार्केट मुझे मुझे रास्ता तो ड्रेन तो करते किंतु रास्ता तो बेलचरा होते यांगमो कम से कम जुमिया कॉलोनी पर्यंत जों नायखा साल कलकमा तिप्रा सारगनि दाबी अ लामानो स्लामैनानै मताबो स्टेट हाईवे उंखा अ लामानो कतरखाय स्लामजांनाय अबनि बागै तिनि निसिमि अ कासनो चेंनानि बागै तिनि बरम गोनां इंजिनियर और फाइसपैका कन्ट्राक्टर और फाइसपैका जों निजेबो आं एमएलए लोकेल और फाइनाय लेपिका आमचाइनाय जतन नतै जों गुरिनाय लेखा लामा एका म दातिनो स्लामजानाय नायथकाय स्लामै रिजागनो अ लामा रंनो अ लामा स्लामजा कांकामो इंटरनेशनल बॉर्डर अरनि बररक यांगो और कायसा अंको तंगो बॉर्डर हाट खालायनानै अंको मतेबो अरनि बरर सेफ माने तेव सुजुग माननाय एका काय अबनि बागिनो अ लामा खूब इम्पोर्टेंट बॉर्डर इलाका अब बीएसएफ निबो बरक बो थांलाय सुखाने ब्लाय जामेला उं तंगो एका मताबो स्टेट हाईवे उं थामनि परे काय अरनि बररक ब्लाय के सेफ माननाय एवं जे कन्ट्राक्टर जे एजेंसी अ सामुं खायनाय बरक खूब मंगनां एजेंसी बरक खूब मन काहामफै खायनाय एवं चिनि जारा स्टेट हाईवे नि जारा इंजिनियर बर बताब साइटोगन काम खाय तंगो बेलफांनि सिमि बेलचरा बाजार जरा बरंनो खाय तंगो कमो बरंनो खायने तेबो स्टेट हाईवे सिनि रामचंद्र घाट खाय दिखा बर एक अमनि बागै जों रामचंद्र घाटनि लोकरंनि उंगै बरंनो हामबाय मारिवो ब्लायकेन कोनो जों ब्लायकेन खुशी जे अब स्टेट हाईवे माने बागै